Apalah? Apa? Woi apa? Apa? Woi apa? Tegak mulai kebra. मा जाखो फिसा? अबाव थांखो? ओइ अबाव थांखो? दसे उन्दुबाय बै फिसायाबो लेंहरबाय थाथारलै आंखौ आयै देहायानो सुख गैया आंहा दसे बेयाव थांलायखो दरा फैनोसै आङो दासो माथो खोनालायदोंमोन न'आव थांनायखौ आफा आफा ओइ माथो न'आवबो गैया ओइ आफा आफा दासो माथो होदोंमोनलै आङो मा जाखो दहाय नोङो बैयाव फैसा हरनायखौ नोङो हैगोन ना हैयाखै बिमायं आयं लानो नोमायंनो हैबाय अके हैबायलै आफा ओइ आयं लानो हैबाय आङो दासो थांना फैदों आङो माबा आयं बोराय गैया आयं बुरैयासो दङ आं बिनिनो आखायाव होना फैदो दे आफा थादो